भाई अभी डालने वाला देखो। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल। So hello logofer, welcome back to my YouTube channel. So logofer nontonमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बयखौबो बरायहरबाय लोगोफोर। थ' दिनैहाय लोगोफोर मोनसे आरो ट्रेभेलिं ब्लग लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर। मा होनो क'क्राझाराव साख्रि नागिरनो थांसैलाय आरोना। क'क्राझाराव बिराद साख्रि होदोंनो। थ' बेवहायनो थांनो नागिरदों जोङो। दा सेख'लायनाय जादोंनो आरोना साख्रिखौ। एकदम जोंबो सिख' खावलाबायहैनो नागिरदों आरोना जोंबो मोनोना मोना गाइसमोन। थ' दिनैनि ब्लगा एसे इन्टारेस्टिं जागोन आरोना लोगोफोर। माबा माबि फानि इन्सिडेन्सफोर नुबाय बेखौ केपचार खालामगोन आरोना दिनै लोगोफोर। नायलांबाय दा ओमफ्रायो माबायदि बुलाय सुलाय जायो बेखौ दा भिडिअनि गेजेरजों देखायगोन आरोना लोगोफोर जों साख्रि सेलायलायनायाव। थ' स्टे टिउन। मिलते हैं क'क्राझार में। फाइनाली ट्रेना मोनफैबाय गाइसमोन। नै बेनो ट्रेना जों थांगोना। इधर तो सब एसी है, उधर पीछे जाना पड़ेगा। चलो आएगा इधर। तो गाते अपना गाइड बन सिप ले ले सिप लाबाय आरोना जों सब बैठो आराम से हुलूस तुलूस नहीं करने का। जगह में बैठना है बाकी लोगोफोर मा होनो जों स्लिपाराव हाबना लादों आरोना। जोंना जेनेरेलसो नालाय दा जेनेरेल दाब्लायाव हाबलांगासिनो उपाय गैया। सेसखा जों एबार जायगा मोनखानो नंला। तो फाइनली लोगोफोर 5-6 घन्टा ट्रेनाव स्ट्रागल खालामनायनि उनाव मोनफैबाय आरोना क'क्राझाराव दिल्लीयाव राजधानी दिल्ली। ओमफ्राय दा सान्दुंआबो ओरैबायदि स्रां ओमफ्राय दा नागिरहैनोसै आरोना जायगाखौ। बिराद हलिउड माने साबसिन आरोना लोगोफोर नायलांबाय था। क'क्राझार स्टेसनखौ आं नै देखायबावनोसैसो गाइसमोन। এইটা হল কোকরাঝার স্টেশন। हासिल ओंखारबाय। बेगाव जा गिलिर सासे जेरक्स खालामदों आरोना नै लाइनावसो थानांदों बेयावबो। ओरैबायदि मानसि आरोना जों फैनाय ट्रेनाव ओरैबायदि मानसिमोन लोगोफोर। सब बेयावनो हाबजोबदों फ्रायानो आरोना। दा जेरक्स खालामग्रोना लानोसै बेनिखौ फिट खालामनोसै ओमफ्राय डाइरेक्ट ट्रोब सोनानै ब्लग थांसै आरोना।
फाइनालि जोङो हाबबोबाय आरोना गाइसमोन मा होनो बिराद गोबाव नेनांगौबायलै जेरक्स खालामनायावबो फाग्ला बायदि मानसिखा ओमफ्राय बेयावसो फैनायफ्रा बेयावनो होनो फैजोबदों आरोना गाइसमोन नै सिगांथिं ओरैबायदि मानसि नैसो Oh my god. Hobi ombre. Dima. Oh, ini pida. मानसिफोरखौ नायदो आरो Oh my god मानसिफोरा नै irrigation nih. Hah? Itu kamu apa? Irrigation. भाई अभी डालने वाला देखो Statistik lah mama ini. कोऑपरेटिव नहीं कोऑपरेटिव नहीं Inspektor ini si kooperatif. Selama mana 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 ले कोऑपरेटिव इंस्पेक्टर ऑडिटर ना Dia inspektor. ओरैबायदि हुलुस तुलुस होबाय आरोना गाइसमोन मा होनबावगोन दा ओरैबायदि मानसि बुंनानै बे अफिस सिङाव ओमफ्राय आरो नै अफिसनि बाहेरायाव बिथिंजाय ओरैबायदि दंबावो ओइ बाबा लोगो आरोना ये दोस्त हमारा ये देखो जॉब लगे जॉब लगे बाबा কেনেকৈ আহিছে ট্ৰেইন আচ্ছা ঠিকে আছে কেনেকৈ চিনি পাৰিম মোক हाय गाइसमोन बिराद ओंखाम उखैबाय आरोना एकदम फुङाव जानायानो ओमफ्राय दा जेन टेनसना फैनो हाबाय ओंखाम जानोसै ओमफ्राय होलांफिनसै आरोना ट्रेन गाखोनानै गाइसमोन दायो अफिसनिफ्राय ओंखारबोफिनबाय जोङो जोंनि माबानिफ्राय आरोना मा होनोमोनलाय जोंनि अफिस हेड अफिस आरोना जों मोनखासिगोन नालाय जोंनि अफिस होनना लाखाबाय आरोना गाइसमोन ओमफ्राय दायो जों बिनिफ्राय बेटारि गारिजों थांसै आरोना थाबायबाय थानो हाला बेटारि गारि कहाँ मिलेगा मिले लोगोफोर मा होनो बाजै हटेलाव अमा बेदर गैयिनि बेलायाव हाबफैबाय आरोना जोङो ओमफ्राय ओरैबायदि स्पिडाव जानांसिगोन जोङो दा ट्रेना राजधानी एक्सप्रेस गंसेल' दङ सारिथायाव टाइम देखायदों आरोना ओमफ्राय 3:47 आवनोमोन दा सारिथा देखायदों दा मोनहैगोन ना मोनहैया बेखौनो दा 3ता बारखाबाय टाइमा 3ता ना जल्दि जानानै थांसिगोन गाइसमोन मा होनो थ' लोगोफोर मा होनो ओरैबायदि हाखु दाखु ओंखाम जाना फैनानै ओमफ्राय दा ट्रेनानो गैया आरोना गाइसमोन ओरैबायदि लासिं सिं एकदम ओमफ्राय गंसे ट्रेन दं आरोना दा 4टायाव मोनफैनो गोनांमोन ओमफ्राय दासिमबो मोनफैयाखै आरोना खैथा जाखांबाय टाइमा 4:53 जाबाय आरोना 1 घन्टा बारासो नेबाय ओमफ्राय आरो दाबो लेटबावसो माला मोनफैयो दिनै सेस आरोना जों मोनहैला जों दिनै मोनहैला उन्दुना थानोसै क'क्राझार स्टेसनावनो उपाय नट
I am very tired. लोगोफोर मा जागोन 6टा 7टा जालांबाय स्टिल ट्रेना गैला आरो फैला बै गसाइगावनि सिगाङाव मोनसे स्टेशन दङ बेयावनो नांथानानै दंबाय थायो आरोना लोगोफोर तो हम क्या करेंगे अभी वेट कर रहे हम टायर्ड हो गए घर जाना था हमको लेकिन हमको घर जाने के लिए कोई गाड़ी नहीं मिल रही गाइस लोगोफोर मा होनो क'क्राझाराव ट्रेन नेनानै बोरायलायबाय आरोना तो 4टायाव ट्रेन दङ होनो मोनफैया 5टा जायो मोनफैया नेनानै मा जाबावगोनथाय न'आव मोनहैगोन ना मोनहैला आसायानो गैला दिनैनि दिनाव दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो लोगोफोर कमेन्टआव खिथाहरदो ओमफ्राय साख्रिखौथ' जों लासिगोन आरोना लोगोफोर बिराद इसिनि ओरै जाबगां लाबोखादों नालाय सोजोबनो हरखादों जोङो ओमफ्राय भिडिअखौ फोजोबनांसिगोन आरोना बेखिनियावनो बाराद्राय गोलाव लाबा गोलावद्राय जायो नालाय नायनो बायो नोंसोरबो तो बे ससेयावनो फोजोबनोसै भिडिअखौ तो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन आरोना टिल देन बाय बाय सी इउ